खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन क'क्राझाराव इभिक्सन बा होस्रांनाय जादों क'क्राझार रेलवे स्टेशननि साखाथियाव थानाय न'फोरखौ क'क्राझार जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफाना इभिक्सन खालामदों क'क्राझार सार्कल अफिसार दर्दि देव राय बिथाङा फोरमायथिदों दि क'क्राझार रेलवे स्टेशनाव गासै 10,078 स्कुवेर मिटार हायाव होस्रांनाय जादों बेनि मादाव गंब्रै न'खौ गासैबो थेर-बेथेर खालामनाय जादों बे गंब्रै न'नि सुबुंफोरनो सिगांनिफ्रायनो नटिस होनाय जाखादोंमोन होननानै फोरमायथिदों जाहाथे बिथांमोनहा न' बांखौ लांदां खालामनानै गुबुन जायगायाव थाहैयो बेनि थाखाय गले नटिस होनाय जादोंमोन अब्लाबो बिथांमोनहा न'खौ बोखारनानै गुबुन जायगायाव लानानै थाङाखै जायनि थाखाय फाइनाल नटिस होनानै गंब्रै न'खौ थेर-बेथेर सिफायनाय जादों होननानै फोरमायथियो अमृत भारत स्टेशन स्किमनि गेजेरजों क'क्राझार रेलवे स्टेशनखौ आपग्रेड एबा साबसिन खालामनो थाखाय आरो फुवारनो थाखायनो रेलवे स्टेशननि खाथि खाला हा आवग्रिनानै थानायफोरखौ इभिक्सन खालामनाय जादों बा होस्रांनाय जादों गुबुन स्टेशनफोरावबो बेबायदिनो इभिक्सन खालामनाय जादों आरो जाबावगोन होननानैबो फोरमायथियो कार्बि आंलंआव दुंहाव थासारि जानाया दासिमबो गोजोन फारसे गिदिंबोफिनाखै कार्बि आंलंआव दुंहाव थासारि जानायजों सानै सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो गोबाङानो जोखोम जानो गोनां जादों सानै जिउ खोमानांनायनि मादाव पुलिसनि गुलि गावनायजों सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सासेया अर सावनायजों खामनानै जिउ खोमानो गोनां जादों बेनि अनगायैबो गोबां सुबुंफोरानो जोखोम जानो गोनां जादों ओजोंहाय साब-रेजिडेन्ट पुलिसआबो जोखोम जानो गोनां जादों जाथायखौ लानानै आसामनि डिजिपि हरमित सिंह बिथाङा जाथायथिलियाव नुजाथिहैदों आरो जाथायखौ बुजिनो नाजानायजों लोगोसे सोमावसारग्रा सुबुंफोरखौबो बुजायनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों बिथाङा फोरमायथिदों दि गिबि सानाव खोथा होनायखौ मानिबायमोन सोमावसारग्रानि दैदेनगिरिफ्रा नाथाय नैथि सानाव फिन आरोबाव रागा जोंनाय रायजो राजाफ्रा ओंखारबोनानै दुंहाव थासारिखौ खालामफैदों केर'नियाव फिन न' बां दखान गला बायदिफोरखौ सावदों डेइलि मार्केटआव अर सावनानै होदों जायजों सासे सुबुङा अर खामनानै जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथियो सोमावसारनाय रायजो राजाफ्रा थिर बोरला बायदि बाहायनानैबो पुलिसनि सायाव गाग्लोबदों पुलिसनि सायाव अन्थाइ खुबैदों जायनि थाखाय थासारिखौ सामलायनो पुलिसआबो फर्स बाहायनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों जायफोर सोमावसारग्राफ्रा गारि मटर न' बां दखान गला बायदिखौ सावदों बेफोरनि गासै सावगारिया जोंजों लोगोसे दंखाजोबो बेनि हेंथा आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथियो आसामनि डिजिपि हरमित सिंह बिथाङा फोरमायथिनो गोनांदि पुलिसनि गुलि गावनायजों सिंथि टिमुं मुंनि सासे सुबुङा उदैयाव गुलि नांजादोंमोन बेनि उनाव बिथांखौ केर'नि आदर्श देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय थानाय जादोंमोन नाथाय बिथाङा दा जोबथा हां लाबाय बिथांनि अनगायैबो गुबुन सानै सुबुङाबो गाज्रि जोखोम जादोंमोन बिथांमोनहा दा फाहामथायखौ लागासिनो दङ बेनि अनगायैबो अर खामनायजों सुरज देव मुंनि सासे सुबुङाबो जिउ खोमानो गोनां जादों पुलिस आरो प्रशासनजों लोगोसे मोनबा सिआरपिएफनि कम्पानिखौ दा थासारिखौ सामलायनो थाखाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव थिसननाय जाबाय फिन रायजोआव गेदेर दाखाथि जादों पिस्तल दिन्थिनानै नोगोद 2 लाख रां लुथिनानै लानानै थांदों दाखाथिफोरा नलबारियाव जादों बे लुथिनाय जाथाया फायखारकुसिनिफ्राय केन्द'कुसि थांनाय लामायाव दाखाथि जादों दाखाथिफोरा मटरसाइकेलजों फैनानै पिस्तल दिन्थिनानै फालांगिरि आदर्श जैननिफ्राय लेपटपजों लोगोसे नोगोद 2 लाख रां लुथिनानै लानानै थांदों आदर्श जैन बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला दाखाथिफोरा मटरसाइकेलजों फैदोंमोन आरो मोखाङाव हेलमेट गाननायजों लोगोसे मोखां खोबथेनायमोन जायनि थाखाय दाखाथिफोरखौ सिनायनो हानाय जायाखै बा दाखाथिफोरनि मोखांखौ नुनो हानाय जायाखै होननानै फोरमायथिदों जाथायखौ लानानै दा पुलिसनो अजदखौ होबाय आरो पुलिसआबो नागिरनायनि हाबाखौ मावनो जागायबाय होननानै मिथिहोयो बिथाङा बांलादेशआव थानाय हिन्दुफोरखौ रैखाथि होनांगौनि थाखाय गोख्रोङै दाबि दैखांदों हिन्दु समाजनि सुबुंफोरा बांलादेशआव हिन्दुनि सायाव इनाय खालामनाय जाथाय जादोंमोन थांनाय माखासे सान सिगां सासे हिन्दु लाइमोनखौ माखासे दुथांफोरा हानजायै बुयै बुनानै फासि होनानै अर सावनानै बुथारनाय जाथाय जादोंमोन बेखौ लानानैनो दिल्लीयाव थानाय बांलादेश हाइ कमिसननि मावख'नि मोखाङाव गोख्रोङै धर्ना होदों विश्व हिन्दु परिषद आरो बजरं दल जयै लोगो नांनानै गोख्रोङै धर्ना होदों बांलादेशआव
दुथांफोरनि आखायाव जिउ खोमानांनाय हिन्दु सुबुंनि मुङा दिपु चन्द्र दासमोन। बांलादेशआव हिन्दुफोरनि सायाव हाराहास्ति खालामनाय आरो बांलादेशआव थानाय हिन्दुफोरनि थानसालिफोरखौ मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरा बुफाय बुसि खालामनाय बेफोरखौ लानानैनो गोख्रोङै धरना होदों। हिन्दुफोरखौ जाहाथे रैखाथि होयो आरो बांलादेशनि अथ'रिटिया जाहाथे बेनि सायाव राहा लायो बेनि थाखाय गोख्रोङै दाबिखौ खालामो। विश्व हिन्दु परिषद आरो बजरं दलनिफ्राय गोख्रों धरना होनायाव पुलिस आरो धरना होग्राफोरनि गेजेराव नारा नाथार जानायखौ नुनो मोननाय जादों। पुलिसनि बेरिकेडखौ बुफाय बुसि खालामदों। सोमावसारग्रा सुबुंफोरा बांलादेशनि इन्टारिम चिफ महम्मद इउनासनि मुसुखा सावनानैबो गोख्रोङै धरना होदों। दुथांफोरनि आखायाव जिउ खोमानांनाय सुबुङा 25 बोसोर बैसोनिमोन। मुङा दिपु चन्द्र दास, जाय जिनि फेक्टरियाव खामानि मावोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथांखौनो मुस्लिम धोरोमनि माखासे दुथांफोरा जयै लोगो नांनानै बुयै बुथारनानै अरजों सावनानै होदोंमोन। बे जाथायनि दायनिगिरिफोर गासै 19खौबो दासिम एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बांलादेशआव जानाय जाथायखौ लानानै जोंनि आसामावबो गोख्रोङै धरना होनाय हाबाफारि जादों। आसामनि दाब दाब जायगा जेरै गुवाहाटीजों लोगोसे क'क्राझारावबो गोख्रोङै धरना होनाय हाबाफारि जादों, जेराव बिथांमोनहाबो महम्मद इउनासनि मुसुखा सावनानै गोख्रोङै खुद्रिदों आरो बांलादेशआव जाहाथे हिन्दुफ्रा रैखाथि मोननो हायो, हिन्दुफोरखौ जाहाथे रैखाथि होयो बेनि थाखाय गोख्रोङै दाबि खालामदों बिथांमोनहा। थासारिखौ सामलायनो थाखाय इन्टारनेट बन्द खालामनो फोसावदों। सोनाब कार्बि आंलं आरो कार्बि आंलं जिल्लायाव इन्टारनेट बन्द आरो मबाइल डाटा सार्भिसा बन्द थागोन। खालि टेलिफन लाइननि भइस कल आरो ब्रडबेन्ड कानेक्टिभिटिखौल' बाहायनो हागोन। जायनाखि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव बिजिआर आरो बिजिआरआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनांगौनि थाखाय गोलाव समनिफ्रायनो गुबै थागिबिफ्रा दाबि खालामबोदोंमोन, नाथाय होस्रांनाय जायाखैमोन। बेनि हेंथायैनो गोख्रों खुद्रिनाय हाबाफारि लादों सोनाब कार्बि आंलं आरो कार्बि आंलं जिल्लानि रायजो राजाफ्रा। बेनि उनावनो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव गोबां दुंहाव थासारि जादों। थासारिया आरोबाव दुंहाव जाबावनो हागौ। बेखौ नोजोर होनानै इन्टारनेट बन्द आरो मबाइल डाटा सार्भिसखौ बन्द खालामनो फोसावदों। मिथिहोनाय बायदिब्ला कार्बि आंलं आरो सोनाब कार्बि आंलं जिल्लाफोराव दुंहाव थासारिया आरोबाव बांबावनो हागौ। बेखौ डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय मिथिनो मोन्दों। ससियेल मिडिया आरो इन्टारनेटखौ बाहायनानै अर सुनानै होनाय आरो नंखाय खोथाफोर फोसावनायजों थासारिया आरोबाव गाज्रिसिन जाबावनो हागौ बेखौ मिथिनो मोन्दों। बेनिखायनो कार्बि आंलं आरो सोनाब कार्बि आंलं जिल्लायाव बे समाव इन्टारनेट बन्द आरो मबाइल डाटा सार्भिसखौ बन्द खालामनो फोसावदों। बेनि अनगायैबो थासारिखौ नोजोर होनानै सोनाब कार्बि आंलंनि एडिशनेल एसपि फैज आहमेद बरभुइया बिथांखौ क'क्राझाराव ट्रेन्सफार हरनाय जाबाय आरो लखिमपुरनि एडिशनेल एसपि नयनमणि बर्मनखौ ट्रेन्सफार खालामनानै सोनाब कार्बि आंलंनि एसपि महरै थिसननाय जाबाय। गोजां बोथोर फैनाय लोगो लोगो जाब्रथाय जानायनि अनजिमाया बांदों। जायनाखि गोजां बोथोरनि थाखाय गोबां खुवा खुनाया जागायनो हमबाय बा गुबुन गुबुन जायगाफ्राव गोबां खुवा खुनाय जाबाय, बेनिखायनो जाब्रथाय जानायाबो रायजोनि दाब दाब जायगायाव बांनो हमदों। थिग बेबायदिनो बरपेटायावबो गिख्रंथाव जाब्रथाय जादों। गोबां खुवा खुनायनि थाखाय खारबाय थानाय गंसे मटर साइकेला दिदोमबाय थानाय गंसे ट्राकनि सायाव गोख्रोङै सौख्रांदों, जायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों मटर साइकेल सालायगिरिया। बरपेटायाव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाब्रथाया। सेङायाव जादों बे जाथाया। लामायाव दिदोमै थानाय मालगारि ट्राकखौ मटर साइकेलजों गोख्रोङै सौख्रांहैदों, जायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों नुर महम्मद आली मुंनि सुबुङा। एसबि बड' निउज चेनेलखौ अनसायगिरि गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिबाय, लोगोसेनो गोजोन फुंबिलि। गोलाव सम गेप थानायनि उनाव आङो मैयानि सानाव खौरांखौ फोसावफिनदों आरो नै आङो दिनैबो खौरांखौ फोसावदों। बेखौ लानानै गोबाङानो गोबां सोंथि खालामहरदों, मेसेज हरदों, कमेन्ट खालामदों। मानि थाखाय निउस जायाखैमोन, मा जानायमोन, माबाफोर उसुबिदा जादोंमोन नामा, बायदिसिना कमेन्ट खालामनानै सोंहरदों। दा बयनिबो कमेन्टनि मोनफा मोनफा रिप्लाइ होनाया जाथावना नङा। बेनिखायनो आङो मोनसे भिडिअनि गेजेरजोंनो जयैनो फोरमायनानै होनोसै होननानै नैबे भिडिअखौहाय बानायनाय जादों। नोंथांमोना जुदि मिथिनो लुबैयोबा बे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो जुदि नोंथांमोनहा नायनो इन्टारेस्ट नङाबा स्किपबो खालामनो हागोन। मानो होननानै बुङोबा बेनि उनावहाय जेबो निउस गैहैला बा खौरां गैहैला। दा गुबै खोथाया जाहैबाय निउसखौ आं मानो होआखैमोन, मानि थाखाय गेप थानायमोन, बे जाहैबाय। दा खोथाया जाहैबाय आङो माखासे खामानि लादोंमोन। बे खामानियाव आङो गोबां नांथाबनानै दङमोन। बेनि अनगायैबो न'खरनि रेसपन्सिबिलिटिसनि थाखायबो आङो नांथानानै दंमोन आरो आसामनि बाहेरायावबो दंहैयोमोन। बेखौ जायफोर फेसबुक इउज खालामो बिथांमोनहा मिथिखादों जानो हागौ। आसामनि बाहेरायाव एसे गोलाव सम दंहैयोमोन। थांनायनि सिगांबो माखासे प्लानिंफोर थायो।
ओमफ्राय थांनायावथ' थांनाय बिदिनो थांनायसै आरो फैनायनि उनावबो माखासे खामानि थायो मेंनाय थायो बेफोरनि थाखायनो गोलाव सम एसे गेप जाबाय निउस होनाया दा गुबुन असुबिदा जेबो गैया बेखिनियानोसै आं जिखिनि फोरमायदों बेखिनियानोसै दा बेखायनो आङो निउसखौ होफिननो आखायाव लाबाय मैयाबो होदों नै आरो दिनै होबाय आरो बेबायदिनो निउसखौ हानायमानिखौ होलांबाय थानो नाजागोन नोंथांमोना सिगां जेरैबायदि मदद होयोमोन बेबायदि मददखौ होबानो जाबाय आरो नोंथांमोनाबो खौरांखौ नुफिनसिगोन बेखौ आङो फोरमायनानै होबाय बेखिनियानोसै गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन